हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरलायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बिथां गेमस्रि दैमारि आरो बिथां रबि नार्जारिनि फाव खालामनायाव गोदानै आबुं मोनसे फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों धोनस्रि दैमा। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन नोंथांमोना गेमस्रि दैमारि लोगोसे रबि नार्जारि। स' बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गौतम ब्रह्म बिथां। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो बिथां रबि नार्जारि अफिसियेल चेनेलाव थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। स' नोंथांमोना जुदि नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबायब्ला आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों। स' बे मिउजिक भिडिअनि शुटआ दासिमाव सोलिगासिनो दङ। जेब्ला बे मिउजिक भिडिअनि सायाव आं मोनसे आपडेट लानानै फैबावगोन, जेब्ला बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामो अब्ला नोंथांमोना थाबैनो नुनो मोनग्रोनाय बायदि। स' बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखा, जाहाथे बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामोब्लानो थाबैनो नोंथांमोना नुनो मोनग्रोनाय बायदि। स' नेक्स्ट आपडेटआव दङ सुभादिप्ता प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों लोहो लोहो मावो। स' बे लोहो लोहो मावो आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों बर'नि मुंदांखा फाव खालामगिरि राजिब ब्रह्म लोगोसे रिमकि फाखन अनफावरि। डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों फाखन लोगोसे फंखा। मेथाइखौ रोजाबदों हायेन ब्रह्म लोगोसे इलिसा बर'। लिरिक्स टुनखौ होदों हायेन ब्रह्म। मिउजिकखौ खालामदों फुलुं बर'। डिअपि पस्ट प्रडाक्सनखौ खालामदों जिहुल बसुमतारी। स' लोगोफोर, बे लोहो लोहो मावो आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होदों। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला सुभादिप्ता प्रडाक्शन चेनेलाव थाबैनो नायहैदो। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों, मानोना नोंथांमोना मिथिखायो बिथां राजिब ब्रह्मनि फाव खालामनायाथ' माबायदि जायो। स' नोंथांमोना मिथिखायो। स' लोगोफोर, दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला सुभादिप्ता प्रडाक्शन चेनेलाव बयबो नायहैदो। स' बे मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होदों। स' नोंथांमोना जुदि नायाखैब्ला बयबो नायहैदो। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।